जय हिन्द लोगोफोर दिनै दुखुलै आङो गोसोआ माने मोजां नङा खोन्थागासिनो दङ आं नोंसोरनो सान्दुआबो ओरैबायदि गोसा गुसुबो नायनो हाया आं सान्दुआव मेगनानो हाबसोलांजोबो आंना ओरैबायदि दुखु आं खोन्थागासिनो दङ लासै लासै ओमफ्राय आं बेजों लोगोसे गोसोआ मोजां नङा थेवब्लाबो आङो एसे ओरैनो वर्कआउट खालामगोन वर्कआउटखौथ' देखायजोबनो हाया उफाय गैया नोंसोरनोबो खोन्थानो लुबैयो शेयार खालामनो लुबैयो नाथाय खोन्थाजोबनो हाया नोंसोरनो खोन्थायोब्ला आंनि गोसोआ बेसे मोजां मोनगोन खोमा नोंसोरनि कमेन्टखौ नुनानै माबायदि दुखु बेनो आरो दुखुआ आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन आंखौ हिंसा खालामनायखौथ' आं जेबो मोना आंनि सायाव बेसेबां हिंसा खालाम नंना नङा आं बेखौ जेबो मोना आंखौ बुथारनो हागोन हिंसा खालामनानै नङा मोना मोना हा जों मुसलपुर बरमा ओरै बागानपारा ओरै हा मोना मोना हरफोराव जिम खालामनानै गिदिंथिङो लामायाव बाइक सलिनानै फैयो बे समाव सोरबा हिंसाथारा बुथारनो हागोन बेनि अनगायै आरो मा खालामनो हानो नंगौना नङा नङाबा आरो गामि ओनसोल गोदो बुङोमोन दायना अजा नोंगो दाबो दायना अजादो बेमार खालामनो हायो खोमा हायाबो होनना बुंनो हाया हायो बेफोरबायदि खालामनानै गामि ओनसोलाव थायो नालाय बुथारनो हागोन बेनि अनगा आरो जेबोथ' खालामनो हाया ना मोनसेया जाबाय गावथारनो हागोन मोना मोना बाइकफोरजों गिदिंबाय थानाय समाव खर'आव बुख्लायनो हागोन बेखौथ' मिथिखानाय नंगौना नङा ओरैबायदि दुखु आंखौ हिंसा खालामनायखौ आं जेबोखौनो मोना आरो आंखौ हिंसा खालामनानै सोर मा मोननो जेबो मोना आरो आंखौ हिंसा खालामनानै आंनि थांबाय थानाय लामाखौ सोरबा होबथानोबो स' हाया बिसोर मा मावगोन आं आलादा मावगोन जाय खामानिखौ मावाखै बेखौ आं मावलांगोन ना गावबा गाव लामा ना बेनिखायनो आंनि खामानि मावनो गोनांखौबो सहसाव गुबुना होबथानो हाया आं मावनो गोनांब्ला दुखुआ बेनो आंखौ हिंसा खालामो न'खरखौबोथ' हिंसा खालामखायो नंना नङा न'खराबो आंनि थाखायनो गोबां सहायना थानो गोनां जायो न'नि मानसिफोराबो बेजों लोगोसे आरो उन्दै उन्दै गथ'फोर दंबावो फरायनाय बे उन्दै उन्दै गथ'फोर फरायनायफोरखौबो ओरैबायदि हिंसा खालामो गथ'फोरा माने गाबलायलाङो आंखौ लानानैनो माने गथ'फोरखौबो हिंसा खालामो जाहैबाय नोंसा थाखा फैसा दोनखायो मा दोनखायो गथ'फोरखौबो बेफोरबायदि बुङो थाखा फैसा जोंसो मिथिगौ दिनै मा फैसा मोनो बेसेबां खस्थ' खालामो बेखौथ' रावबो नुवा नंना नङा मा खालामनानै जों फैसा मोनो बेसेबां खस्थ' खालामो बेखौ रावबो नुवा गथ'फोरखौ ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों स्कुलाव थांनो होयो फरायनो होयो मोजां जाथों बेयाव गथ'फोरनि सायावबो गिदिर गिदिर मानसिफोरानो गथ'फोरखौनो माने जानला मानला बाथ्रा बुङो गथ'फोरनि सायाव हिंसा खालामो फरायनायाव लानानै बेनिफ्राय आरो कलेजावबो आरो गथ'फोरखौ मा लोगोजों लोगोनो माने लासिं सिं माने गथ'फोरखौ जानला मानला बाथ्रा बुंलाबायो जोंनि बर' समाज नंना नङा आंखौ बेसेबां हायो आंखौ हिंसा खालाम नाथाय आं बेखौनो बुङो आरोना मा मोननो आंखौ हिंसा खालामनानै आरो जेबो खालामनो हाया बुथारनायनि अनगायै नाथाय गथ'फोर फरायनायफोरखौ हिंसा खालामनायफोरा बिराद महापाप बेनिखायनो आं बुङो आंनि न'खरनि गथ'फोरखौ नोंसोरखौ जेसेबां हिंसा खालामथो जेबो बुंनाङा जेबो बुंना नोंसोर आवगायलांबाय था फरायलांबाय था बिसोरनि बाथ्रा बुंनायखौ लानानै बा फावसायनानै थानाङा बा लाजिनांगौ जेबो गोनांथि गैया मानो होनबा गाज्रि खामानि मावाखै गाज्रि खामानि मावब्लासो लाजिनांगोन बेफोरबायदिनो माने जोबोर दुखु मोनो अलरेडि जोङो दिनै न'आव थाखाया बाहेरायाव थायो न'नि बिमा बिफा बेमार आजार जाबाबो जोङो नांगौ समाव मोनहैया गावबा गाव न'निया न'नि जोंबा जों गावबा गाव जोंखौबो न'नि मानसिया नुफैया नायनो गोसोब्लाबो नुवा दिनै जोङो न'आवनो थाखा फैसा थानायमोनब्ला न'आवनो जों फैसा आरजिनो हानायमोनब्ला जायगायावनो फैसा मोननायब्लाथ' जोङो दिनै बिमा बिफा बा न'खरनि मानसिखौ गारनानै जों गुबुन जायगायाव बेफोरबायदि खामानि मावनो गोनां खुनु दरखार गैयामोन नंना नङा दिनै जों न'आव फैसा गैया बा जायगायाव फैसा गैया बेनिखायनो जों बाहेर जायगायाव माबा मोनसे खामानि मावनानै जानो गोनां जादों ना न'आवबो फैसा दोङो नोंगो नाथाय न'आव फैसा आरजिनायाबो सहस नङा न'आव थानानै न'आव फैसा आरजिनायाबो सहस नङा खेथि मावगोन दिनै अखा बांखा माइफोरा जाया जेसेबां खस्थ' दिनै माइयानो मोजां जायाखै मोनसेबो खेथि मावनानैबो माइयानो गैया रानसाबलांजोबदो फिथाइयानो थायाखै जेमान दुखु नंना नङा बेनिफ्राय बाखि उफ्रा खेथि मावगोन गाबोननो मा जाना होगोन खुनु गेरेन्टि गैया बेफोर ना नाथाय गोबां मानसियानो दिनै लाख' लाख'नि मालाय हा दोङो बिगा दोङो बिसोर माने लाख' लाख'नि खेथि मावनानै धोनि बिल्डिं जेरै गुजरात राजस्थान बायदियाव साख्रिया माने बिसोरनि
माबायाव थानोनो समाया गुजरात राजस्थानफोर बायदियाव खेथिजों माने करोड़ टाकानि न' लुयो करोड़ टाकानि हायानो बिसोरनिया 100 बिगा 500 बिगा 1000 बिगानि कपास गेहूं माकाइ बायदिसिना बिसोरना जोंनियाथ' बेफोरबायदिनि माबायानो गैया लामायानो गैया माइ बेसर बा आलु कबि बेनि अनगायै जेबोआनो गैया पटल बेल'सो बेनि अनगायै जेबोआनो गैया गुबुननिया मालाय कापासाथ' मालाबाबो दाम खम जाया बे खुना गेहूं दाम खम जाया मालाबाबो माख्राय नांथारगो आटा रुटिनि थाखाय खमानो जाया जोंनावथ' बेफोरबायदि जोंनि हायाव माने मा जाब्लाबो हायानो खम 5 बिगा 10 बिगा 10 बिगायावलाय बेसेबां लाख थाखा बोखांनो हानो नोंलाय 10 बिगा हायावलाय हायाना नंगौना नङा गोबां साननो लागा बेनिखायनो दिनै जों बाहेरायाव थानानै खामानि मावनानै जायो जानायजोंबो आरो ओरैबायदि हिंसा दुखु मोनो आरोना मा होनना बुंनो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिनो सोलिलांनांसिगोन हिंसा बायदिसिनानिफ्रायनो खारनांसिगोनसो बायदि मोनबायलै आं लोगोफोर माबाथिं सानजासो लोगोफोर सानजा खारबा बोरै जागोन सानजा खर'थाराव खारना थाहैनोसै नामा जुनायफोराव हा दख्लासे बायनानै उपाय गैया बाय देहानिबो थाखाय एसे What? Shit. Bapak weh. माथाफोरानो थान्दा जाथोंसै फंबायमोन बेफोरबायदि थायोब्ला आखाया बिराद स्ट्रं जायो नोंनि आखाया भगवान सान्थि लोगोफोर गोसोआ दिनै जियानो जा फंबाय आरो बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोन बेफोर आरो सोलिबाय थाखागोन ना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द